हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो जों नुनो मोननाय जादों जे आथिखालाव बा दासिम रासियायाव इउक्रेनजों जोबोद गिदिर मोनसे दावहानि थासारि जागासिनो दङ आरो बेखिनि समावनो जोङो रासियानिफ्राय एबा रासियायाव जानाय मोनसे चेम्पियनशिप बादायलायनायाव बर'फोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव बाथ्रा बेखिनि समावनो नोंथांमोननि लोगोसे बाहाय शेयार खालामनो नागिरदों। दा बे जाहैबाय जोङो नुनो मोननाय जादों आसामनि जोंनि बर'नि सानमा ब्रह्म बिथाङा मा होनो रासियायाव जानाय मस्क'नि wusu स्टार्स चेम्पियनशिप 2022आव मा होनो सिलभारनि मोनसे आरो ब्रन्जनि मोनसे मेडेल मोननो हाबोनाय जादों आरो बेनि थाखाय जों बिथांखौ कंग्रेचुलेसन बावहरनाय जागोन। दा बेयाव सिलभारखौ मोनदोंनो 26आनआव आरो बिनिफ्राय ब्रन्जखौ मोनदों 26आनआव। दा बे मोननै बिथिङाव बिथाङा बेखौ मोननो हानाय जादों आरो बिनिनो आरो गुबुन मोनसेया जाहैबाय एखे बिथिङावनो सासेया जाहैबाय चिरन्जित बर' बिथाङाबो मोनदोंनो एखे मस्क' wusu स्टार चेम्पियनशिप 2022आवनो बे जाहैबाय मोनसेया माबे सिलभार मोनदोंनो ननकुवानाव आरो बिनिफ्राय ब्रन्ज मोनदों नान्द'आव। बेनिफ्राय बिथांनोबो जोङो कंग्रेचुलेसन बावहरनांगोन, नाथाय बे सानैनि एड्रेसखौ आं मोजां मिथिनो मोननाय जायाखै, बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव होनाय जायाखै। जेखियानो जाया मानो सानैबो बर' बिथांमोननिसिम गाहाम हामलायथि बावहरबाय आरो बिथांमोनखौ बरायबाय। बेनिफ्राय आरोबाव मोनसे गोजोनथाव बाथ्राया जाहैबाय भारतनि बेलायाव भारतनिफ्राय बे एखे गेम्सआवनो सदिया तारिक मुंनि सासे जम्मु आरो काश्मीरनि थागिरि बिथाङा गल्ड मेडेल मोनबोनो हानाय जादों मस्क'नि wusu स्टार चेम्पियनशिप बे एखे गेलेनायावनो। दा बिथांनिबो कंग्रेचुलेसन बावहरनांगोन हादरनि जानानै। आरो जे खेलाया जादोंमोन मस्क'आव रासियानि केपिटेलावनो, बियो थांनाय 2022निफ्राय आरो 2028सिम दानि सोलिफु दान फेब्रुवारिसिम बियो सोलिबाय थादों आरो बियो दा जोबनानै थांबाय। दा बेखायनो बेखिनि समावहाय बे साथाम गेदेमाफोरनिसिम आरो बर'निबो आरो भारतनिबो जानानै कंग्रेचुलेसन बावहरबाय। नोंथांमोनहाबो मोजां मोनदों जानो हागौ, मोजां मोनदोंबा शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे बयबो मिथिनो हायो गावबा गावनि मानसि हिसाबै। आरो बेजों लोगोसे जोङो गोबां दासिम सोलिबाय थानाय बिनि दावरावखौ मिथिनो मोननाय जादों। जुदि बे जाहोन नोंथांमोना नुवाखैबा डिसक्रिपसनाव लिंक दं, बिदि नोंथांमोना नायनो हागोन आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन लिंक नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन। एसेनोसै, गोजोन्थों।